बिलाइ के हामबाय जों खना 24 रामचंद्र घाटनि बुट लेखानानै थाङै दङ आं खाख्लायो खनानि चिनि लेखामुं पानखौ जे गंगाने आव बिलाइ कसां खांनाय रामचंद्र घाटनि लुकुरक लाइबुमा सिनानि बागै खना जों जतन खवायो लेखाथिनियाव थांनाय एकाखाय आरो जों कसां खाय जेमन चिनि चंग मारियो जों जिरो भाइलेन्स खालायमानो हाय खना खालायनाय गोबांवा बरक जोंनो सुक्लि दिनाय जोंनो यर सांनाय यखागनाय जोंनो जलि दिनानै नायनाय आं जत्तो चिनि रामचंद्र घाटनि चिनि वारियर्स रंनो चिनि ताको बुकक संनो आं सानानि मुसुंगो नर केबो बुनि सुक्लि बाय बुनि यखागमा बाय नर केबो थामसिता नखरदि जों थामसि नखरै बुलायै आबो चिनि नाहारमुंया चिनि कायसानो नाहारमुं केकाय जों आरो लेखावै कप्लायङै बुबाग्रानो जों कप्लाय खालायनासै के आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो आं जत्तनो न खयनानि मुसुंगो चिनि रामचंद्र घाट आमचायो केबोनि साकावबो जों कप्लाय उंबो केसे नुंबो केबनि साका कुनु खायनानि ता थांदि आं जतनो सावो आं खाख्लायो खना चिनि रामचंद्र घाट जों बुबाग्रानि नासिंमानो जों कप्लाय खालायमाननाय एवं थिनां चिनि काहामनि बागैनो बुबाग्रा मियाबो जोंनो साका जोंनो दागिखा जों टंथक मुकनि बिसिं तैखेनो जों खना कप्लायङै फायनाय बेखायते कैसा जों जारा चिनि लगी खना जारा थांनाय रंनोबो आं सावो नरबो जत्तनो बुजेसेपनो साइ टंथो नरबो केबो थामजिता नखरदि केबो बाय बुलायनानै ता नखरदि जतनो जाता चाबै रिजाक अमतिखेनो नरबो जत्तो जागना तंनानो बागै आं जत्तनो न कयजाव